रासियाव आरोबाव फिन खेब गुलि गावग्लुंनाय जाथाय। बे समाव नोंथांमोननो मुलुगनां थाखोनि रादाब होनो सिगांदों। हाथियार लानानै गाग्लोबनाय जाथाया आथिखालाव गोदान बाथ्रा नंला। बबेबा मोनसे फरायसालि, देहा फाहामसालि, धोरोम सिबिसालिखौ गाग्लोबनाया गोदान बाथ्रा नंला। रासियाव हाथियारजों आरोबाव मोनसे गिख्रंथाव उदखारि गाग्लोबनाय जाथाय। रासियानि दागेस्तानाव थानाय गंसे गिर्जायाव हाथियार लानानै गाग्लोबदों उदखारि हानजाया। गिर्जाजों लोगोसे पुलिस ट्राफिक स्टपआव हाथियारजों गाग्लोबदों दुथांफोरा। उदखारिनि बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथायाव गासै 9 सुबुंफोरनि जिउ खहा आरो 25 सुबुंफोरनि जखम जाबाय होनना खौरां मोन्दों। जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंफोरनि गेजेराव 7 पुलिस अफिसार, गिर्जानि फादार आरो गिर्जानि सिकिउरिटि गार्ड होननानै मिथिनो मोन्दों। बे गिख्रंथाव उदखारि गुलि गावग्लुंनाय जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ पुलिसआ गुलि गावनानै जिउ फोजोबनो हायो।